नै दा मानसिफोरा बारदवाइ सिख्ला मेम्बार्सफोरा नै जोंना खामानि मावगासिनो इजा नै राकेश बिथाङा बिथिं नै दा नरेश्वर जोंना माबाया डाइरेक्टरा बा बिजि दा आंबो एसे एनै खामानि मावगासिनो दा नोंथांमोना नायबाय थादो जोंनि भिडिअखौ माबोरै जों सेलेब्रेट खालामो बरिया तो गाइस पूरा एंजॉय दिले जोंना पूरा एंजॉय Loka ini masih siap tenai ke tahu kali umami itu juga selalu terken Marah buka kenapa? Hei, masih kubudak lebih kambing cilang. Hei, mana? Hei, tahu dia boleh makan macam mana? Oh, ini punya, punya. Yes, for a side.
Mandi siklan na mau ya? Mandi siklan nih. Ini ekor ini gimana? Oh ini lu, saya ekor aku di sana kado. Mana? Songkor. Songkor. Ini sini. Baik kasih ke dunia. Kamu dulu, kamu. Oke. Oh ya, ini apa ya? Komedi action udah ini cukup. Gue nggak butuh nahan gue. Nang lah kita apa? Manajer nih. SEO, udah sudah apa? Ini kurang gimana? Mau sih berapa sekarang? Oke. Nah, singkaran itu bosa. Develop belum buka? Mas. Saya ini di pom. BARDWI SIKHLA production बांसिन हिरोनि रुल लायो ओमफ्राय हिरोनि रुलखौ नोंथाङा इयुनावबो लाबाय थागोन नामा नाजानोसै स्टोरीफोराव जेनेबा स्टोरीफोरखौ माबायदि नाङो जेनेबा नोंथाङा बे चेनेलनि स्टोरीयालाय थिगानो मोजाङानो आरो एबार फैगोन बे निउ गोदान प्रजेक्टआ स्टोरीया मोजाङानो बेबो खोनानो मोजां जागोन होननानै मिजिंथिबाय
ओमफ्राय दिनै दा बे समाव फैनानै नोंथाङा मारै मोनखो? दिनै बारदै सिख्ला प्रडाक्सनाव बोसोरथाम जालांबाय नालाय बिनि थाखाय बार्थडे मोनसे जादोंमोन बिनि थाखाय खुसिजोंनो बिराद गोसो होनानै बेदर जागासिनो दङ आङो जानानै गोथाव जादों बिराद गोथाव जादों माने सोलाबाय थाथावथाव गोथाव ओमफ्राय नोंथाङाथ' बे चेनेलाव गोबां माने एक्टिं खालामो गाबनाय मिनिनाय ओमफ्राय मा होनो मिनिथावना दा नोंथाङा बे समाव मोनसे ओरैनो एक्टिं खालामनानै देखायदो आं जौ फेनाय एक्टिंबो बिराद दंसोगारो ओमफ्राय दाबा माखौ नांगौ दा गाबनाय नांगौ ना मिनिनाय नांगौ बेखौ जौ फेनाय बेबायदि मिनिथावनाखौनो होदो होमबालाय जौ फेनाय गिलास नांगौमोन दा आं फेबाय फिसाफोर बारदै सिख्ला प्रडाक्सनखौ मोजां खालामोबा खालाम मोजां दैदेनलां होमब्लासो नाम थागोन दै फिसाफोर बुजिदोंना बुजियाखै रायजोफोर नोंसोरबो गासिबो नायनानै मोजाङै साबस्क्राइब खालामनानै होदो दे आंनि बाथि बर'आ होनदों बाय बाय दिनै दा बे समाव बारदै सिख्ला प्रडाक्सननि दिनैनि बे बार्थडेआव फैनानै नोंथाङा माबायदि मोनदों? आं जोंनि बे बारदै सिख्ला प्रडाक्सनाव फैनानै आं बहुत मोजां नांदो जोंनि दिनै सालायबाय थानायाबो 3 बोसोर जालांबाय बे 3 बोसोरनि उनाव जों दिनै बार्थडे खालामदो आं बहुत मोजां नांदो आरो जोंनि नै दा फैगोन माबायावबो खालामलांनाया मोजां जालांथो इसोरनि उनाव मोजां जों जौगालांनो हाथो बेखिनिखौनो आङो बुंबाय आरो गोजोन्थों नोंथाङा दा दिनै बे समाव बारदै सिख्ला प्रडाक्सननि बार्थडेआव फैना माबायदि मोनखो? बरिया मोनदों खुलुमबाय आरो साबायखरबो थाबाय बिराद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों ओमफ्राय दाखालि बावैसो मोनसे भिडिअ मोनसे एगारदोंमोन ना बे न'खरनि समाज नामा बेयाव नोंथाङा एक्टिं खालामनानै माबायदि मोनखो? मोजां मोनदों बरिया मोनदों आरो खालामबाय थानो लुबैखायो आं नोंथाङा बेयाव मानि रुल लादोंमोन? आं हालमाजि रुल लादोंमोन ओमफ्राय मोनसे डायलग होनो हागोन ना? माबा दा ओइ बेरायनि फिसाजोआ ओइ सेंग्रा सानै साथाम लानानै बेरायग्रा जादों होननानै बरिया आं मोनसे लेक्सार होदोंमोन आरोना साबायखर थाबाय आंबो नोंनिसिम क्रर माने क्ररमा रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय गाहे गुहे नोंनि थाबायलांनाय मेगन खनाजों नायख्लांनाय गाहे गुहे नोंनि थाबायलांनाय मेगन खनाजों नायख्लांनाय अननानै रायदावलांदो गंसे गोदेरा गोसो आंनि गुरलाब बावबाय नोंखौ नुना सना खांग्रां हांखुग्लुबहां जाबाय